नोगोराव सोमोनांथावै जिउ गोमानाय जन्मेश्वरी बसुमतारीनि नख'राव दुखुनि थासारि। गाबै गाबै बिदाय होदों नख'रनि दुखुथिया सोद्रोमाफोरा। जन्मेश्वरी बसुमतारीनि सोमोनांथावै जिउ गोमानायखौ गनायनानै लानो गोब्राब जादों नख'रनि सोद्रोमाफोरा। मख'नाय जायोदि थांनाय सानखालि गुवाहाटी नोगोरमायाव फिन सासे बर' लाइमोन सिख्लानि जिउ खहा जाबावदों। थैनाय लाइमोन बर' सिख्लाया धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय हांमा सापरि गामिनि राजु बसुमतारीनि आंगो फिसाजो जन्मेश्वरी बसुमतारी। नख'रनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला थैनाय जन्मेश्वरी बसुमतारीया न'निफ्राय थांनाय 24 जानुवारि खालि गुवाहाटीयाव थांदोंमोन। नाथाय जन्मेश्वरी बसुमतारीया गान्धी बस्ति गुवाहाटीयाव एन्ड्रजित पेट मुंनि सेंग्रानि रुमाव थांनाय 22 खालारनिफ्रायनो सानैजों जमा दंमोन। नाथाय जोबोरै दुखुनांथावदि थांनाय 22 खालि न'आव थांगोन होननासो नख'राव रायलायहरदोंमोन। नाथाय बेलासिनि 3 रिंगायाव मानसिया सेंग्रानि रुमाव थैना दं होनना गुवाहाटीनिफ्राय खौरां हरनाय जायो नख'रनिसिम। दिनै जिउ गैयै जन्मेश्वरी बसुमतारीनि देहाखौ न'आव लाबोनाय लोगो लोगो दुखुनि साया साग्लोबो। बेराफारसे नख'रनि सोद्रोमाफोर आरो आफाद गौथुमफोरा जन्मेश्वरी बसुमतारीखौ सेंग्रायानो बुथारदों होनना दाबि खालामदों आरो थार बिजिरनायखौ मोननो खुंथायनिसिम दाबि दैखांदों। आङो जन्मेश्वरीनि बिफानि बिसिगि आङो थांनाय 21 अक्ट' खालि जन्मेश्वरीया गावनि पान कार्ड थाबोदों होननानै लायनो थांदोंमोन बिथाङा। बेनिफ्राय 21 अक्ट'निफ्राय 22 अक्ट'सिम बिथाङा गुवाहाटीयावनो दंमोन। नाथाय जोङो गुवाहाटीयाव सोरनियाव दं होननानै लास्टावसो बुजिबाय जे सासे बैसां सेंग्राया गावनि गोसथोनाया बे जन्मेश्वरीखौ गावनि थानाय रुमाव लाखिना दोनदो। लाखिना थानायाव 22 अक्ट' खालि जन्मेश्वरीया गावनि बिमाजों दे आयै आं न'आव थांफिननोसै आं टिकेट लाखाबाय होननानै 12 रिंगा 48 मिनिटाव फन हरदोंमोन आरो। बेनिफ्राय बिथाङा फन हरखांनानै 2 घन्टासो थाखांनायनि उनाव 3 बाजियाव जे जोंनिफ्राय मोनसे आरो कल मोनबाय जे जन्मेश्वरीया सुइसाइड जाना दं, फासिनांना दं होननानै। बेनिफ्राय जों सानबाय आरो जन्मेश्वरीयाथ' दानिसो जोंनो फन हरदोंमोन बि बोरै जाथावना होननानै। नाथाय उनाव गमामायै जोंनि मानसिजों जोङो कन्टेक्ट खालामलायनानै लास्टाव सोर मार होननानै बिथांनि फट'खौ हरलायनायाव नायनायाव नुमारबाय जे नंमारगौ बुन्दुनिनो फिसाजो जन्मेश्वरीयानो। दा बेखौ खोनानानै जोङो हाखु दाखु बै सानखालि जों थांनो हायासै 22 अक्ट' खालि। बे 22 अक्ट' खालि जोङो हराव थांनानै नुहैबाय। बे नायनायाव नुबाय जे जोङो जायबायदि बैसां सेंग्राया लाखिना दोन्दोंमोन बिखौ बिनि स्टेटमेन्ट होनाय बिनि बुंनायजों फासिनांना थैदो होनना बुंनायजों आरो मानसिनि डेटखौ नायनानै जों नुबाय जे बियो फासिनांना थैनाय नङा। अलरेडि फासिखौ माने टावेलजों नाङोबा मानसिया थैनाया बेखौ जों रोखायै बुंनो हायो आरो। खारन गुसुं मोनसे टावेलजों बे माबायदि फासिनांना थैनो। दे जों नायबाय उनाव मानसिखौ नायबा डेड बडिखौ जों नायबा नुबाय जे गोदनायाव दागि दं माने आरोखि। दे जों सेथेना बुथारदों होननानै जों डाउट खालामखाबाय आरो बियो फासिनांनाय नङा। अलरेडि बियो माने बिखौ गोदना सेरनानै सेथारथारदो आरो। बेखौ लानानैनो जोङो सानमारि थानायाव मैया 1 रिंगासोआव जोङो माबा केस होना फैबाय आरो बिथांनि सायाव बै बैसां सेंग्रानि सायाव आरो। दा केसा जाहैबाय 103/1 धारायाव केसखौ होनाय जादों आरो। बेखिनियानोसै आरो। बे समाव जों पुलिस बिफाननिफ्राय बेखौनो हास्थायदो जे दिनै जन्मेश्वरीयाथ' थैना थांबाय बिनि न्याय नांगोन जोंनो। बे जाय मानसिया जन्मेश्वरीखौ बुथारजों आरो बेजों बेसेबां लोब्बा दंफायो बेखिना मानसिखौ हमनानै जाहाथे गोख्रों राहा लानांगौ आरो बेखौ थैस' थांस' माने साजा होनांगौ होननानै जोंनिफ्राय हास्थायनाय दं आरो लुबैदों आरो।